phai cả hông cho tập phai này nó phai cả hông cho tập phai này nó phai cả hông BJP Bharat Mata Ki BJP Tadinya sering hanya hai asuh ya kare kini di bana rote ngan lagi hambai kok bisnis sotone semi aba ani yang bokro kisa sawo haibano ani jelu kurok ana hamjamani bagai ang nogo tongmaya borok ano doktor oke kisa res khaji ni samani se gang res khaji ni ang musunya ani lukurok ba kisa malanya musu ko aba hai klanya sentini sotra pegajola jormojogi bisi khobjak amo jeta jeng lolitpara hai ke amo je nogor bisi जे नगर बिसि इनके संगबो सिरिबो गो अमाहाय क्लाया ललित मोहन पाराव जों सकाय लेखा सकायनाय अ लुकुरक आंबाय अनेक दिन नि सिगां न आंबाय जुगाजग खालाय दङ जुगाजग खायमाने यागल आं जरा रिमेन बागे पाराव सकाया इनके जों दिनि हिसा जरा मा माने बिसिंगो अ जागा फाय सकाय लेखा अ जागा फायनाय जे रादामनि पाराव हायके ललित मोहन पाराबाय गानाबो अ जागा जों अ पारानि न बरक चीनी भारतीय जनता पार्टी हामजागै चीनी अजे सामुं भुटान हामजागै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जेता सामुं भुटान ताई चीनी त्रिपुरा हास्टेनि मंत्री बख्रक प्रोफेसर डॉक्टर मानिक साहानि सामुं भुटान हामजागै चीनी बीजेपी नि जे आदर्श नीतिबान हायकेबा सबका साथ सबका विकास नि जे सामुं भुटान हामजागै बरक दिनि 9 परिवारनि 30 भुटान अ जागानि लुपुरक जों बाय बीजेपी सामिलिन फाइया ताई खरकसा प्रकाश देब्रमा काइन्दा कबरानि बबा हायनो खरकसा अ जागाव फाइसक फाइया बिनि नगो हायनो 4 भुटान आबा हाय खलायनि जों अरा जागा 30 फुट भुटान मान फाइया एके जों अमनो सानाय बरमनो जों कताल कसाम हयावै जिनि जे खाबाय खलायनि भारतीय जनता पार्टीनि पक्ष থেকে তাই आं निजी 17 पेगजला जन्मजयगनि भारतीय जनता पार्टीनि मनोनीत प्रार्थीनि पक्ष থেকে आं बंनो গৈরিক অভিনন্দন তাই আনি খাবাই খুবাই বন লামসগैनो हाका जों अमाकेन सामुं खायनाय बरनो जों तिरि गदाल आगिनि कसाम हनै जों खिबिलाया जों एकत्रभावे समान भावे जों सामुं खेलायनाय हनै जों बरबाय कग्रुयनाय दिन अ जागानि जों कग्रुयनाय जों अ जागानि थाङै दुतु दुतु थांनाय हामबाय भारतीय जनता पार्टी ni bana tam ni bagai rompanya nangka hai kaba norok bodolni hai rompanya ti parama tha tongani so sa sa yang nyai dilo bana no maro bese bisiromai norok le ti parama tha mane khlai tom amne 5 bos herok khaikina ti parama tha sa sa ebagi ang tino bana maro emne ti parama tha khlai tom mane kuno sudah sudah mayang ngejar atau भारतीय जनता पार्टी ni bana bana sudah maya abon pakai nyot ini bana no romnan nak koro busuk ini logi sok lagi ini ser noi poriba engkau kami ni mungkin rodit mo ini mungkin budu depa ano samani bagai bora ano koibani bagai bora ano limani bagai ang dini o jagawo hailo hai ललित मोहन पारा जागाव हायके बाबो जे नगर बिसि जन्मनगर बिसि माने 17 फेगाजला जन्मनगर बिसि को अबजान हबो जों अमाहाय खलायनाय अ जागा जिनि दा गत दान नन्दलानि नेतृत्वे इ तितुल बांबाय जों अ जागा 9 फेमिली ताई भरोसा कायदा गरानि एक फेमिली नि साइ भुता सहलाय 34 भुता जिनि भारतीय जनता पार्टी सामिलिन फाय जों बरनो आनि खाबाय खुबाय जिनि भारतीय जनता पार्टी नि परिवाराव फायमा बागै बरनो हामबाय ताई आं हामबाय बाय फर आनि दागो यागाना फादि बिनि बबाहायनो जिनि आगरतलानि रवीन्द्र सत्त बाखिसि बबनो जोंबाय सामिलिन जाक अमनि साइ सगांनो ताई अ जागा आनि दा नन्दला अ जागानि शक्ति केन्द्र आनि दा सबि अ दिगा 24 घन्टा जिनि पार्टी नि बागै सामु खलायो जोंहाबाय साइमानो ताई अमाहाय गले गोबां लिडार रक जिनि कागज संग्राम खलायनाय ताई भरसा आनि रदागत याम फादि आनि दागत आनि अभिराम देबरमा गन बेलाके बुसि
सिलियो गां अमनो सानाय आं खरसा समाज सिबि तमानिसे हाय एकेबा ससियेल वार्कार का आलो सिलियो आनि मजिद देबरवा ससियल वार्कार का जतन सिलियो गे अमहाय खलायनाय ससियल वार्कार खाइते खाइते आनो भारतीय जनता पार्टी हामजागे তিনি অপে গজলা জন্ম জগলে যে भारतीय जनता पार्टी भारतीय पार्टी सरकार ताम विभागी सरकार बले आं लुको तगल मुसुमो लुकुनि जुनिया लुक जागा रग आं थाने सुबाला मुसुमो आपन थाने आदर्श आमानि व्यक्तिगत आदर्श गागाबो सानाय गोबांबा बर गोबांबा राजनीति थायो राजनीति क्लाइमानि आगो भोट थायो भोट सानबायो भोट सानबानि आगो बर'ला जोंना बेफोर माया जोंनाव हायफोराव गोबां रंजानाय दङ आव हायफोराव आं जेफोर राजनीतिखौ अफियानि सिगांगौ आं बर'नि हायया जुनिया जागाव आं खामानि बुखा दङ आवनि बागै आं सानि दाखुकै बहुत दङ गायथार फैनाय आनामरक समाजसेबी हिसाबै सिरिदि बर'खै तगनि बागै सिरिदि आं ताबो जेहेतु बिजेपि नि जे मनोजे प्रार्थी थानो आं आंनि दाखुकै बुखुक नि जेआव जुनिया बर' रंग आं कुरो दिनै आखानि मागा बंनि आबरे बिबते थांनि सब समय सुगानाय ताई आं न जागा अमर सानाय आनि दा गत बखरसा सुसु अ आं साइनो ब थैका नि वासु तमाय थैसि थागाबो बिनि मुगां जारा अबिराम देबरमा बना आनि नि बाय थांबाय हस्पिटाल लावे बना हामरे बताबो बस आनि बागै ब जान का जान हिमार बजे साव अमाहाय खनाय आनि बखा बानसाराबो अबाहाय क्लाइना आं अल जागा सिमिया सारा दिप्रा रायजो जे कुनो जागाव सिनि बिया अबा क्लाइ थमा जागाव आं थांनि सयो आनि बखा अमन मुसुमो जे सुया लुकुम जागाव आं खनाय आबे दिनो गोबां गुबै बासरे रके आं अ जागानि अग्रा साग्रानि आदर्श नीतिबा बा ननि जे सामानि ननि जे निमा दमानि न आं आसुनियै सिदा रक्लाय न आं थानि सामरो खायनाय नै आं आनि गोबां सुमानि न खाखायो ताय आं सानाय अ एरियाव गोबांमा गोरै लुकुनि बरक दङ आं जागानि सराय रक्ताव गय आगावै बाहाय स्कुलाव फरायनाय सुजुमाया तामनि बागै अरनि लिडारनि अभाब अ जागानि बुट फायके बुट सिनि सानाय लांगो बुट फायके आनो काहाम आनो बुट के आंग्लो सामु खायनाय आनि तामता काहाम दै साबायो अमतै क बायसिनि साबायनो अमाहाय बुट सिनिफोर फायनो न बुसानि 12 तारिखनि दिनो उचित शिक्षा मारनाय अ उचित शिक्षा ननि भारतीय जनता पार्टी जे बुकाम बुदै आलो बायबा खायनाय आमो आसानि ताखतै बहुत जन अरब खाया बा गारागिरिनि बरर खानाय दङ बरर आं कयनाय नर सुनाय साबिलनि जों बुसगांगो अनेक किछु सामु खायनाय बागि दङ अ सामु खायनायनि जागाव सोरबाय साबिलनि एकबारे सामु खायनायनि आं खा गोसारै अ ललित मोहन पारानि बरर न आनि खाबाय खुबाय खामाया आनि खायदा थाइनि बक्साबाय अ जागानि बखा बन्दे मातरम भारत माता की जय ललित मोहन पारा जिंदाबाद।